सरकार दानाय लगे लगे जों नङाबाबो साब्रै केबिनेट मिनिस्टार जों लाबोनो जोङो बोलो होगासिनो दङ। जोंहा बिटिसिआव 15टा सिटआवनो जोङो बिपिएफ जों देरहागोन। दा बिटिसिआव बिराद रेपिड डेभेलपमेन्ट जागासिनो दङ। दा बेखौसो जोङो ज' जानानै बोरै जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायो बेखौसो जों सिन्था खालामनांगोन। सार नोंथांमोना जेसेबांनाखि जे अन्थाइ खाम्फा गायसनदों बेखौ इउ.जि. ब्रह्म बिथांमोननि सरकारनि समावसो जाखानाय माखासे खामानिफोर बेखौसो नोंथांमोना फिथा खेबस'दों हास'दों होनना बेबायदि बाथ्रा बुंथिदों मा बुंदों? पिरियडखौ नायबानो जायोना, खामानिनि पिरियडखौ नायबानो जायो। गावसोरनि सरकारा पसिसावनो जोब्बायमोन। दा 26नि खोथाखौ रायलायबा मारै जानो। दा मिथिनांगौ गावबा सिनियर जोंनि बिटिसिनि मन्थ्रि आरो बेफोर खोथाफोरखौ जुदि रिपिट खालायोब्ला एसे लाजिथाव बाथ्रा। बबे पिरियडआव मा जादों जायाखै बे बुस्थुखौ गावसोर नायनांगौ। आरो आं सानो माननीय जोंना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दा बिटिसिआव बिराद रेपिड डेभेलपमेन्ट जागासिनो दङ। दा बेखौसो जोङो ज' जानानै बोरै जोङो डेभेलपमेन्टखौ लाबोनो हायो बेखौसो जों सिन्था खालामनांगोन। आं बेखौसो सानो। दा ओरैनो बखिनानै लाब गैया। आरो एबार जोंहा बिटिसिआव 15टा सिटआवनो जोङो बिपिएफ जों देरहागोन। जोङो अलरेडि रेडि। जोंखौ अननाय पाब्लिकफ्राबो जोंनो भट होनो रेडि। आरो बिटिसि हिसाबै जोङो 15टा एमएलएल' नङा, सरकार दानाय लगे लगे जों नङाबाबो साब्रै केबिनेट मिनिस्टार जों लाबोनो जोङो बोलो होगासिनो दङ। दा बेनिखायनो जों खावलायो साब्रै मिनिस्टार मोननाय मिनिङा मा? जोंनो बिटिसि डेभेलपमेन्टनि थाखाय साब्रै मिनिस्टार मोनोब्ला जोङो डेभेलपमेन्टनि पेकेज फान्ड बायदिसिना बुस्थुफोरखौ जोङो मोननो हागोन बेखौ जों सानदों। बेखौनो जों खावलायो जाहाथे रायजो राजाफ्रा भुल खालामागासिनो बिपिएफनो आरो खनसेबाव भट होनानै नांगोलसिनाव भट होनानै जोङो 15टा सिटआवनो जोङो बिपिएफ हिसाबै देरहानायनि बेब'स्था खालामनांसिगौ। बेखौनो आं खावलायो। दा बिजाथिया सोर जागोन नोंथांमोननि बे पार्टिनिफ्राय? बेथ' हाइकामान्डनि आखायाव दङ। ओरैनोबा जोङो हाइलाइटआव नुबाय थादों साथाम साब्रैनि नामफोरखौ जोङो नुबाय थादों। जोंनि CWC PMB मिटिङाव जोङो सावरायगोन। मोजांसो मोजां, जोंना खुनु माबा गैया, कन्ट्रभारसि गैया टिकेट लानानै। हाइकामान्ड जोंनि माननीय चिफ सारा जायखौ बुङो बेखौनो जोङो भट होनो बा बे लिडारखौ लानानै जोङो मावनो रेडि। सार बिसिडिसिनि मासिगिरि बिथांमोनखौ अरुनदयनि जि स्किम बेनिफिसियारिफोरनि मुं दानदों होननानै थांनाय समफोराव एसे आइजोफोरा दावराव जादों सार। मोनजोबगोन। जायफ्राना नामा दा गैला बा दाननाय जों खोनादों, जोंबो खोनादों, बहाबा एसे थानो हागौ, बिसोरखौबो जों ज' लानानै होजोबगोन जोङो। केन्डिडेटनि लिस्टखौ माला होगोन? केन्डिडेट लिस्टखौ जोङो इलेक्सन डिक्लेयार जानाय लगे लगेनो जोङो बेखौ होनाय बेब'स्था खालामगोन। एमएलए इलेक्सनाव बबे हान्जाजों बिपिएफ हिसाबै कन्टेस्ट जानो हागौ नोंथांमोननि साननायाव? ओरैनोबाथ' जोंनि दा नुजानायावथ' जेबो रावबोनो गैया। मैया ना संफोर मैया नामा जोंनि एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' आदायाबो इउपिपिएलआव जइन जादों जों नुदों। जाय हक बिथांखौ जोङो बेस्ट उइसेस होयो। हायोब्ला बिपिएफआव फैबा बिराद साबसिनमोन। इउपिपिएलआव हाबदों, बोरैबा माबा जाबाय एसे असनमानसो जागोन नामा बायदि जों मोनदों। बिपिएफआव फैब्ला बिथांना बिराद मोजां जागौमोन आरोखि, बेखौनो बुङो आरोखि। एमसिसि लिस्टखौ आसाम सरकारा मालासिमाव फोसावगोन? माखौ? एमसिसि साननै सानथाम गेजेरावनो जानो हागौ। दा बेथ' इलेक्सन कमिसनारनि मेटार, जों जेबो एक्जेक्टलि दा बुंनो हाया। दा इलेक्सन कमिसनार अफ आसाम दा बिथांमोना मारै बे बेब'स्थाखौ लागोन। जोंनि साननाय हिसाबै बा खोनानाय हिसाबै साननै सानथामनि गेजेरावनो होनाय बायदि जोङो मिथियो आरोखि। थेंक इउ सार। अके।